BPF नि जेसेबां बा NDA नि जेसेबां केन्डिडेट दङ गासैबो देरहागोन देरहायोब्ला जोंनि खानाया अकल बोरमा खासिजोंसो जागोन होनना बुंदों मिथिबाय देग्लायनि खानाया जोंहा बोरमा खासिजों जागोन बिनिखायनो आङो सोंदों जाय जायनियाव बोरमा खासि दङ बेखौ सोरबा 5000 आव फानदोंबा 10000 बिनानै ला बेहाय बरबजरा ओनसोलाव फैनानै आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो आं रायजोनि सायाव बेखौ बुंदों जोंहा रंजानाय नङा जे सोरबाया जुदि 10000 नि बोरमा खासि फाननो नागिरदोंबा बियो 15000 आव फानबानो जाबाय देरहानायनि मुङाव जोङो गुतै बिटिसिआव जोङो बोरमा खासिजों जोङो खाना जागोन कारन बे बोरमा खासिजों जानानै जोङो रायजोनो दिन्थिगोन जे जों बिराद स्पेशल बोरमा खासिजों खाना जानाय माने स्पेशल नङा दा नङा होमबा बेखौनो जा जों देरहासार जागोन कुनु केन्डिडेटआ बेयावहाय देरहानाय नङा BPF नि केन्डिडेटआनो देरहागोन आंनि खोनानायाव सोंथिंबाय सोंनानै बिसोरो BPF नि मानसि नङा बिसा मोनसे पेक दंलायो आंनि खोनानाय आरो जे नों बिदि बुं आं बिदि बुंगोन आमुकनि नाम बुंगोन ओमफ्राय रेकर्डिं खालामगोन बिदि बुं होननाय जादों होननाय बुंनाय खोनादों आङो दा माथोआबो आलादा एसे मेकिं माथो बियो भयेसआ बेखौ हमनो हाया बानायनाय नालाय सोरनि रावबो हमनो हाया दा बेफोरो एसे हरजन्त्र BPF नि माबा इमेजखौ गाज्रि खालामनो खिन्थु सैथोआ बेनो एसे एनै भुला जालांदों खिन्थु नैबे जिथु भाइराल ओंखारदों बे बिदि नङा खिन्थु एसे एनै सोरबा न'खराव सासे सानै बारा मोननायाव हयथ' जादोंबो जानो हागौ आरो बिदि जादोंब्ला जों बेखौ नेक्स्टआव जों हदरनि खालामगोन नङा होमबा दा बिनिखायनो बेफोर भुला जायोब्लासो जोङो बेखौ कारेक्सन खालामनो हायो नङा होमबा बिनिखायनो कारेक्सना नेक्स्टआव जागोन दाथ' जोंहा आरो बुंनांगौ जेबोआनो गैया सिगाङाव जोङो पावाराव गैयै समावनो जोङो मोनब्रै MLA सेगमेन्टआव जों देरहानो हादों नाथाय जों दा पावाराव दङ जोंहा मन्त्रि दङ माबा दङ मा होनो EMफोर दङ चिफ सार दङ आरो गोबां BCDC चेयारमेनफोर दङ गुतै थाखा फैसा जोंहा रायजोनो जों होनो हादों IBSफोरखौ होनो हादों अब्ला जों देरहायैनि मा मानि दङ बेनिखायनो जा बुंनांगौ एसेबां डक्टर गैया सुपार 50 नामाव हयथ' जों होआबो जानो हागौ खिन्थु 50ल' बिथाङा 5 बोसोराव खालामदों नोंथांमोना एडुकेसन डाइरेक्टराव नायहैथां हाजार मानसिखौ हाग्रामा महिलारि सारनि समाव नामजों नङा मोनसे मिशनजों नङा नोङो 2 लाख 3 लाख 5 लाख बिब्दि होनानै नोङो IAS नि थाखाय IPS नि थाखाय SS नि थाखाय नोङो सोलोंथाइ होनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दा बिब्दिनो प्रमद बर'आ मावदों बे नङा गोदोनिफ्रायनो हाग्रामा महिलारि मावबोनाय बेनिफ्राय बांसिन जों आरो मावनो थाखाय जों नाजागोन